Hai guys, नै जा दिनै खोजोननाय बिदै हानांदों आरोना मारजानि बैसागोनि नामाव हानांदों गाखोब गाखोन' मा पार्टि जानो नामा? पार्टि नङालै खोजोननाय बिदै हानदों बैसागोनि नामाव एसे नामा? मा जाखो हाननायालाय? मायाव हरखो? दे माबादो थांफिनबायसो गोबाङानो जाबाय खोजोननाय बिदैया फ्राय होनोसै दा बरियानो दे बोना हो खोजोननाय हानग्राफोरा नै गोबां जाबाय दै सोमदो आरोना दैयाव सोमबाथाय खोजोननाय खारनाय बायदि बिमाया आदै अरजोब्बाय बाब फिसा माखाखौ ओमफ्राय जासिगोन आरोना बिदैखौ गुफुरखौ बैखौ बया गोथाव जायो अराखै अरथोंलै बायदिया जानो लुगैयोना गोथाव बुस्थुआ बे बासिदो दानदो नै दानखाबाय खोजोनना अरजोब्बाय दङ बाल्थिंखौ लाबोलाय अरजोब्बाय दंना गैया दंना गैया ओरैनो सिफायगारो संबा ओरै दङ गैयालैयाव बासिगोन आरो बेखौ हानबावगोन ना अबेजों मायाव अरजोबखो आयदै मा बुस्थु जाना होगोनलै नोंसोरसो मा होनो अरजोब्बाय सेस आदै हानबावनो नागिरदों र' खोमालै बोराया गोदानाव हानद्रा माखाया जागोन ना इनि मोननै मोनथाम दालाया जासिगोन खोमाथ' 3 केजिसो जायाखैना जागोन ना जासिगोन हले दिनै पार्टिया गोगोमैनो गैयालै ओमफ्राय जोंहा बसआनिनो लिडारा जोंनिया होखावखायो बस हो बोना हो जोंना बसआ मा होनदो बोनो हाला नामा जासिगोनलै खेलफोरा जाया
मा होनदो खराव फुरथि खाना लाबाय जोङो एफा गोबां ने गोसोआव जाया माबानासो जायो लेबारनिया थाइजौनियासो ओ गोथाव बुस्रि जायो जेने दंना गैया बेयावलाय लांदो इयाव लांदो गैयालै ने दंना गैया गैयालै आलिंफोरजो सिरि जाजोबाय इफोर मामोन दे दिनै मोनसे थांग्रोदोलाय दैखौ थ' जाबायथ' खोजोमनाय आन्द्रायानो खफियाव दुरबल बल जानायल' एख' गैया बायबायब्रा मालाय जाबायलै थौ अभारद्राइभा बारा माबासो आं गायो अभारद्राइभा एसेल' जानो इसेल' दा जानायाव थोनाय नङा बेखौ बुङाखै इसेल' जानो आं बारा जाखाया डाइलग मारना दे मोनथियाबा आं नोंखौ माबायदि मानसि जाबायथ' बिदि बोखांनानै गासिनो आरो माबाखौ बिमा बिमाखौ हानखांबाय थांसै एवहैनोसै दा बरियानो फ्राय एवनानै जानोसै आरोना सामब्राम थाव होनानै बैसागोनि नामाव एसे खोजोमनाय बिदैजोंनो होनोसै दिनै मोसौ थुखैनाय नामाव गाबोनथ' मानसिनि नालाय गाबोन मानसिनियाव मोजां गिदिर पार्टि जानोसै बरियानो नोंथांमोना पार्टि जागोन जाया बैसागोनि नामाव मोसागोन ना मोसाया गाबोननिफ्राय होनोसै सुरु मोसानाया देग लानानै बरियानो ओइ नै लोगो माखाया खोजोमनाय बिदैजों होसिगोन दिनै जानाया थिखांनो हागोन ना हायाखै जानाय बुस्थु बायलै जानाय बुस्थुखौ समा जोबो नामा हायोब्रा ने मा हाया बेलाय सोर एवगोन नों एवनो हागोन नोङो बाजैया नोंनिया हिन्जावानो गैया बाजै बुजिलाय खम बादों नोङो बाननो जानायल' दासो फाला गोलैदों बाननायाव आरो माला अरजाबाय नामा मायावबा अरजाबाय गोजोबाय सेस जागोनलै नोंसोर अरथाबै जायगायाव अरबाय ए आसोल माखाया द्रामाखाया डेन्जार गोजा जोंना बसआ बै गोजा गाननाय आरो गामिनि साइडजों फैदोंमोन खोलाहा हाननानै दा न'आव थांफिनसै एवना जाहैनोसै गोथावनो बिथां मा बिदि जायो मानसिया ओइ फायसु अलप 2 केजि माने 3 केजियानो जागोन आं मा होनदोंमोन हारसायाव हा जामले पका होनो हारसायाव आं दिनैसो मिथिबायलै हारसा रोंबा ना नामा मोजां जाबायना साफा खालामनाया जाबाय बेसे बुरजा मोनबाय आं बुहुदनो नै बिदिया साफा खालामखांनानै बिदि जाबाय आरो एबार एवनोसै बरियानो गोबाङानो मोनसं खै केजि जागोनलै 2 केजि बारगोन नोंथांमोना खोजोमनाय बिदि जागोन ना जाया बरिया मोनजायो जानानै खेबसे बरिया मोनो कमेन्टआव खोन्था जोंहा मोनसिगोनानो मोनबायानो नै जोंना हा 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 पार्टिया हा हा बरिया गोथाव जादों एवनाया हले सलिडनो लोगोफोर नोंसोरबो जानाय नायबानो जाबाय बरिया मोनजायो थेंक इउ गाइस